खुलुमबाय दिनै 18 सेप्तेम्बर 2022 टंला दखरा बर' फरायसा आफादनि दैदेननायाव आलायारन थियेटारखौ लाबोनो थाखाय मोनसे पान्जाय आफाद दानानै होदोंमोन। बेयाव जों गासै बिबानगिरिफोरा दिनै थादों जिरायदों मोनसे मेल बादियै सावरायनायबो जाबाय। आफादगिरि हिसाबै दा आं सानो बे खेबनै बा गोबाव सम जोंहा बेबायदि थियेटारखौ जों लाबोनो हायाखैमोन कर'ना भाइरास माबा माबि बायदि जाहोननि थाखाय। ओंखायनो देग्लायनि बोथोरा मोजां बोथोर आरो फैगौ 5, 6 आरो 7 नभेम्बर 5, 6 आरो 7 नभेम्बर बेखिनियाव बे सानथामनि हाबाफारिजों जोङो आलायारन थियेटारखौ लाबोनाय जागोन एबा लाबोनाय जाबाय, एग्रिमेन्ट खालामबाय। बेबायदियै जोङो जोंनि नैबे टंला सोहोरनि खाथियावनो सुमापारा गोजौ फरायसालि आरो बुंनो थांबा दुलाराय बर' फरायसा आफादनि साखाथियावनो जोङो बेखौ दिन्थिगोन आरो जों रायजो राजाफोरनिफ्राय अनसायनाय सिबिनाय जोङो हास्थायदों। मानो होनब्ला जोङो हारिमु आरो जोंनि राव थुनलाइखौ फेहेरनो थाखाय थियेटारफोराबो मोनफ्रोमबो बिथिङाव जोंनो बिहोमा होबोयो एबा होबोगासिनो दङ। गतिके जोङो बेबायदि बिहोमाखौ जों इयुननि समाव मोननो हागोन आरो जोंनि थियेटारखौ जोङो मोजाङै दिन्थिफुंनो हागोन बेखौ जों आसा खालामदों। जाहोना जाबाय मा, जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि मावथि आरो बिथाङा मुंख्लं जादोंमोन, बिथाङानो जाबाय महन्त रामसियारि। बिथां महन्त रामसियारिनि गोसोखाङाव जोङो लाइब्रेरि एबा बिजाब बाख्रि लुनाय जोंहा दङ। दा बेबायदि बिजाब लाइब्रेरिखौ जोङो खुंफुंनो बा मावफुंजोबनो थाखायनो जोङो राङारिनि गोनांथि। बे राङारिनि गोनांथिनि थाखायनो जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आलायारन थियेटारखौ लाबोनो थाखाय गरन्थ खालामदों। दा बिनिनो हाबाफारिखौ जों दिनैनिफ्राय मावजेनबाय आरो। जोंनि ओनसोलाव थियेटारनि माबायाव बिथिङाव गाज्रि नङा। जों जिबायदि गोदोनिफ्रायनो थियेटार लाबोदों दिन्थिबोदों, सोरां मन्जुआनो जा, आलायारन जा, लेम्बर' थियेटारानो जा, माबा बारलाम्फाफोरानो जा, गासै थियेटारा टंलायाव माने अनसायजायो आरो। दा बेबायदि निस्सय जों टंलाल' नङा, जोंनि साखाथि फाखाथि थानाय ओनसोलनि मानसिफोराबो थियेटारखौ नायगोन होननानै जों आसा खालामनो हायो।